Hello everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So lwgwfwr दिनैबो ओरैनो नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनो होननानै लाबोनाय जालायबाय। ओमफ्राय जोंनावहाय दायो आगैसिमा फैगासिनो दं आरोना रौतानिफ्राय। बेखौनो आङो ससे लामासिम नायसोनो थांनोसै। मानोना मा होनो मिथुआबो स्टोराव दंहैयो नालाय, ओमफ्राय आंथ' थाङाखै नालाय स्टोराव। ओमफ्राय बे ट्रेनजों फैदों, ट्रेनजों फैनानै थमथमजों जोंनिसिम फैसिगोन आरोना। ओंखायनो लामाया दै जानानै दंना, बेखौनो ससे नायसनसै आरो आं। लोगोफोर फैदो बिदिब्ला आगैखौ लायनोसै लोगोफोर। लोगोफोरनि लामाया दिनै सान्दुं दुंनायखाय बेखिनिया एसे गोरान जादों। बै जराव दै दब'बो जानानै थाबाय आरोना, ओंखायनो एसे खस्थ' जायो। नैबेयावनो बिराद ना जादोंमोन आरो जोङो ज'आ बोसोर। दाबो बिराद मावनानै दङ नाफोरा। साबा दाबो मोनबावगोनसो आरोना, खिन्थु देग्लाय सायासै बानानै। ओइनो खोमा थमथमा ओइनै। ओमफ्राय नै बिथिंबो दैया उसिजोबनानै दङ। बिथिंनो बेयावनो सायोमोन आरो। ओइयावबो न' लुसिगोन। ओमफ्राय नै बिसा गोदान दाबो लुफैजोबाखै आरोना, लासैनो लुफैगोन। जि मोजां नाङो ने, ग्रिनारि ग्रिनारि लोगोफोर। ओइ गथ'आ बेनो नामा? थम लाखिबाय। ओइलाय लोगोफोर फैगौ। बै जरसिम लायथारनोसै आं लोगोफोर गथ'खौ। नैबेयावबो थिगसे ना जादोंमोन आरो जों, माने बे उसिनानै थाङोमोन ना, दा खोनायखाय उसिनो हादिया। देन्जार थाजा ना मोनजादोंमोन आरो हेलेना फैनाय टाइमाव। नै बिदि गावस्राजोब्बाय। फ्रेस दंफां सायाखै। आयै मारै बारगोन नों दा गथ'? सिद्दा फै, सिद्दा। बारा गोथौ नङा, लंपेन्ट गोथौन। बिथिं बै जरा एसे गोथौ, नै बै हाख्ल'नाया सिद्दा एसे गोथौ नङा, ओरै जिंसो। लंपेन्ट गोथौन नाला, ओमफ्राय सेन्देलखौ आखायाव ला। मोनथाव ओइ फारसेथिं फैनोबो नों लामाखौ सिनायाना। ओइ मोनसेजोंबो बारनो हागौमोन खिन्थु। ओइ गोजान थांनांगौ एसे। दे बारदो, सेन्देल जेबो नङा। फै ओरै। ओइ गेजेरजों फैबानो बारा गोथौ नङा, गेजेरासो। बै जरा गोथौसो। गोलैगोन साबि। ओंखारनानै फैलाय गेजेरजोंनो। इजों दाफै, मोनसेजों गोलैलांगोन, बिथिं गोथौ। गेजेरजोंनो फै होनबाय आं। लंपेन्टखौ सुनो हागोन दे, फै। बेखिनिया एसे माने इमानबो गोथौ नङा। गोथौ नङालै, फै। आंनो बारबाय थायो, फै। लामाया इदि जानानै दं, ओंखायनो स्कुटि लांनो खस्थ'। फै, गोथौ नङा दे। इसेनिफ्राय बारला दे। ओइ गेजेरजों फैनो होदोंमोन आं, ओंखायनो नोंखौ गादलिनगोनसो बोरैबा नायलाय। बेयावबो एसे हान्थुसे जाहां जायो। बिदि अबस्था जानानै दंथ' आरो जोंनि लामाया। अबस्था ना? टिफिन हैनोसै? आयो अन्थाव बाथाव। ओमफ्राय नोंबो गेजेरजों बारलांनांसिगोन। बै फारसेथिं थांनोबो गोजानद्राय जाथारोना। थां। नै मा लाना फैदोंथाय आलासियाबो। अयथासारसो। रावनोबो दा खिथाखा। फैलानो इयो जोंनाव लिंहरबाबो मोना। आयु गाबनो ओंखारलायनायसो। आं नोंसानाव डाइलगा नायलाय। आं नोंसिनाव सप्ता खनसे आलासि जाहैनो नागिरदों हारसिं मिथिखो दोननानै। माइ गायनो थाहैनो नागिरदों आं, खोनादों? दोनगोन आजिखालि। थां आलासि जाहै थांसै होनबाय थायो, गम मोनाखैनो। नाय लोगोफोर, इथिं ग्रिनारि, ओमफ्राय ब्लु कालार, ओमफ्राय बे जोंनिथिंआ रेड कालार। जि साइज नुदों ने? रेडथ' नंद्राया, जोंनिया माबा एसे मेरुन इथा कालार टाइपसो। मोसौ हाबना थाबाय नै लोगोफोर। एसे हाबहोदोंसो आङो, माने हाग्राफोर जाथों एसे। हायोबा मानैसो बेयाव खानानै दोनफैबा खाहोबावगोनसो आं सोरबा, माने हाग्रा जानायनि आरो। एसे स्रां जागोन नामा? सान्दुं दुंबानो मुलि सानसै बारु। जा सनाफोर जा, होखाराखै नोंसोरखौ। जा। नै फैग्रोबोना थाइजौ बिफाङाव रिल्स। लोगोफोर दायो बिनानावा सौफैबाय आंना, बिराद एक्साइटेड। ओमफ्राय मा लानानै फैदों बिनानावा नोंथांमोननो आङो दिन्थिनोसै दै लोगोफोर। नायलांबाय थादों। ओमफ्राय आं दिनै ओरैबायदि सिमां बोरैबा गाज्रि नुनानै न' बिराद साफा खालामबाय। ओमफ्राय न' साफा खालामनानै सिबस्रांबाय, लेबस्रांबाय। ओमफ्राय धुप सावखांनानै थाग थिग आगैयाबो सौफैबाय नालाय, ओमफ्राय लामासिम लानानैबो फैबाय। नोंथांमोना नुबाय। दायो देखायनि मा आगैया लानानै फैदों दायो। खांख्राइखौनो खिथागोन
आङो साथा लाना फैदों खांख्राइ आं खांख्राइ जानो मोजां मोनो होननानै मिन्थियो नालाय खांख्राइ जि बुरजा लाना फैदों आयै बेनिफ्राय मा नांबावगौ देसन खांख्राइ मोननानै आयौ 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 माजों जानो इखौ मैथा आगै हा खांख्राइ मैथा दिनैनि ब्लगा आंना खांख्राइ मैथा लोगोफोर दे सनाफोर नायलांबाय थादो मैथा खांख्राइ आरो भुट जुलुकिया लाबोदों इसोर बिदि बिनानावनि अननाय मोनबा आरो मा नांबावगौ ना लोगोफोर नै लोगोफोर खांख्राइ बरिया बरियाखा र' खाथिनिफ्राय देखायनो नायदो नै लोगोफोर जि मोजां मोजां लाबोखाबाय दायो बेखौ सायनोसै ओमफ्राय मैथाजों संगोन ना आगै सिमा मैथाजों जानो लुगैबाय आङो मैथाजों जानोसै ओमफ्राय दा मोनायाव जानोसै बेदर नों फैबायना आंथ' दा माने एसे डाइटिंआवसो दङ होमबाबो जाखांसै मैथाखौ अमा बेदरजों जानोबो दोनगोन खावसे नोंथ' जाया दा फैयो बियो ओंखाम जानो फैयो सानजौफुआव लोगोफोर दायो नै आं संनो लाहार फाहार जाबाय जि मोजां खांख्राइखौ बासिनानै लाबाय आं बासिजोबखाबाय लोगोफोर नांगौबा थाबा मोनायाव जानोसै होननानै ओमफ्राय बिथिं बेयाव संनोसै ओमफ्राय मैथाखौ आङो सायनानै सुनानै लाबाय ओमफ्राय लोगोसे नैबेयाव आं खांख्राइ दाबुंखौ मैथा खांख्राइ आरो खांख्राइ दाबु संखावगासिनो आङो लोगोफोर ओमफ्राय नैयाव बेरफुजाजोब्बाय सिगांबो नैबेयाव मोनसे बेरखांबाय थिफुद लाबोनानै ओमफ्राय दायो बांद्राय इदि थिफुरासै खांख्राइ दाबुआ नै बिथिं मोनगासिनो लोगोफोर ओमफ्राय बिथिं खांख्राइजों मैथा ओमफ्राय आरो आलु फ्राय खालामगोन आरो ना बेजोंनो आलासिखौ दिनै जाहोनोसै ओमफ्राय दा मोनायाव बेदर लायनोसै बोरैबा बेरफुनांजोबखादोंहाय गिलु फालु नै दाखिनि आंना मोनसेया बेरनानै नै ओमफ्राय र' लोगोफोर बिदिबा आंना नै खांख्राइया मेजेम गोनांथार खांख्राइया मैथा होनो जाबाय मोदोमफ्रुजोबखाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे बानलु देनायखौ एसे होना लाग्रोनोसै आङो ओमफ्राय मैथा होनोसै आरोना सामब्राम गुफुर हाइजेंल' होदों बेयाव जेबो होआ भुट जुलुकियाखौ एसे देनानै होगोन मैथा होनो जाबाय लोगोफोर आंनियाला ओंखाम ओंख्रि संनायाव गान खननानै संनो हामानो लोगोफोर ओंखायनो माबा खनफ्लांबाय थायो आंहा मोसौफोरा जि मोजां हाग्रा जागासिनो बिदिनो जाबाय थाबाथ' मोजांहाय बै दंफाङा ना जिमान दानफायबाबो जावखुबाबो रज'बाय थायो लोगोफोर दायो आं खांख्राइ दाबु ओमफ्राय नैबे कापना मा बुस्थु दे मिन्थिबा कमेन्ट खालामनो हागोन जानाय नायनि माबायदि जादों ख्रुम ख्रुम होनलायनाय बिराद गोथाव मोनो आंनि फेभरेटथार बियो बिराद होनला नालाय फुदलादला नै लोगोफोर नै खांख्राइ दाबु नै आगै सिमा जानोबा गोथावथार मोदोम दं खांख्राइया हाथाय थानायखौ गारबाय बरिया टेस्टि वाव लोगोफोर आंना खांख्राइनि फाइनाल लुक्सआ नै मोनथामसै एसे रानहोबावगोन आङो टेस्टि अभारल'डेड जाबाय